ननिता आइया मोनानि जानो थाखाय मा संदों सिरि सिरि नायहैनो थोलाय जोबोद मोदोमनाय मोनदों ना लोगोफोर बिमाया मोनानि जानो थाखाय मा संदों जों नायहैनोसै दै नायबाय थादो ननिताके परिबार थुदो दायो जोङो बिमाया मोनानि मा संदों जों नायनोसै ओइ टुपु बिमा बखालि आरो बिमा फुङाव जाना थांनायानो मा संदों फिसाखौ बाना लानानै एसे दिन्थिलाय जोबोद ओंखाम उखैनाय मोनदों बिमा दिन्थिलाय जोबोद मोदोमदों माथो मा होदों मा संदों आयै बिदिसो मा समाव लायनो नोंलाय हाबुदो आं लायनाय आयै दिन्थिलाय औ मा बेलाय गाजर सिलायनाय आयै सातनि दे मावनो हायाब्लाबो माथो गोथाव संथारदो बिमाया बे मालाय दालि आयै चिकेनजों जोबोद मोजां जागोन मा होनदो आयै मा होदों दै होबावदो मोनाखै होनबा बिमा हा आयै आहा ओइ मा टुपुखौ दिन्थिलाय टुपुआबो संनायखौ जोबोद मोजाङै नायदो माथो टुपुआ ओंखाम संनो रोंसिगोन ना मारा एसे दिन्थिलाय टुपु आयै जोंहा टुपुआ औ हारसिउदो naratang dia kerai ni dilebon korang aduh ayo जोंहा टुपुआ मालाय बिमाजों बाजानानै आराम लादो आयै दांनाङा बायफोरखौ आइयासो मिथिगौ औ टुपुखौ एसे नायनो फैलाय आयै आइजों बामजादोरा जोंहा सनाया औ बिमाया सिरि दोनना लादो आं जाथ'ला आंनि उदैया गेसाव जादों खिफिदों आङो औ बेयाव थाबाय थानाङा बिमाजों रायजागोन औ